Hello friends, बरायबाय Bodo Job.IV official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा फाइनाल रिजाल्ट नोंथांमोननि आसाम पुलिसनि Gr.IV एबा फरेस्टनि Gr.IV आरो लोगोसे नोंथांमोननि कनस्टेबलआव NSI लेभेलाव स' बिनिफ्राय एग्जाम डेट आरो लोगोसे सिलेबास एडमिट ओंखारबाय बेनो जाबाय ASRLM आव जाय नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन दा फाइनाली एग्जाम डेट एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामदो दा माब्रै खालामगोन आं नोंथांमोना स्टेप बाय स्टेप होगोन बेखायनो भिडिअखौ नायजोब आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान स' नोंथांमोना Bodo Job.IV YouTube चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो हागोन मानोना गोबां साख्रिनि आपडेट नोंथांमोनाहाय मोननो हागोन स' दायो जों फैबाय SLPRB अफिसियेल वेबसाइटआव एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि गासैबो आसाम पुलिसनि आन्डाराव जानाय रिलि हमना ला Gr.1 Gr.IV बेनिफ्राय ASI नोंथांमोननि रिजाल्टआ फैसिगोन थाबैनो बेनो जाबाय 6 मेआवहाय दा 6 मेआव गभर्नमेन्टआ रिजाल्टखौ होगोन होनना बुंदों 50,000नि बारा भेकेन्सिसनि फाइनाल रिजाल्ट दा बेखायनो नोंथांमोननि Gr.III Gr.IV गासैबो रिजाल्टआ फैजोबसिगोन आरो नोंथांमोना मेआवनो गासैबो जयनिंखौ नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनगोन दा बेखायनो नोंथांमोना बेखौ नेथ'दो आरो जेब्ला बिनि सायाव अफिसियेल नटिस फैयो आं नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन जायखिजाया रिजाल्टआ 6 मेआव फैगोन बाट माबाफोर जुदि टेक्निकेल इसु जायोब्ला स' एसे लेटबो जानो हागौ एन्ड बेनिफ्राय ASRLM आव जाय नोंथांमोना एग्जाम लिरगोन जास्ट ASRLM नोंथांमोना बेयाव टाइप खालाम एन्ड बेनिफ्राय लिंकखौहाय डाइरेक्ट थांनोब्ला स' नोंथांमोना डिसक्रिप्सनाव चेक खालाम अब्लानो एडमिट डाउनलड खालामनो हागोन दा सिलेबासा माबायदि सिस्टेमाव जागोन जों बेखौ नायग्रोनोसै एन्ड एग्जामा बेसेबां टाइमनिफ्राय जागोन बेखौबो नायगोन दा जायफ्रा ब्लक कर्डिनेटर बेनिफ्राय लोगोसे डिस्ट्रिक्ट फांसनेल एक्सपार्टआव एग्जाम लिरनो गोनां दङ 7 मेआवहाय जासिगोन एन्ड 7 मे जानाय लोगो लोगो एग्जामा नोंथांमोना जागायसिगोन 10 AM निफ्राय फुंनिया आरो बेलासिना 2 PM निफ्राय जागोन एन्ड एडमिट कार्ड नोंथांमोना डाउनलड खालामनो हाबाय दायो खालामदो लिंकआ डिसक्रिप्सनाव दङ एन्ड बेनिफ्राय सिलेबासा माबायदि जागोन जों बेखौबो नायनोसै गासैबो फैखाजोब्बाय अके दा बे पस्टआ नोंथांमोना आसाम स्टेटआव साख्रि मावनो मोनगोन दा नै नायदो नोंथांमोना BC दङ बेनिफ्राय DFE दङ दा डमेन स्पेसिफिक दङ बेनिफ्राय GK दङ रिजनिं दङ इंलिश दङ गासै 100 मार्क्सनि एग्जाम 2 आवार्स नोंथांमोना टाइम मोनदों एन्ड बेनिफ्राय बेयाव पास जायोबा नोंथांमोनखौहाय लागोन पार्सनेल इन्टारभिउ एबा भाइभा टेस्ट लागोन आरो बेयाव पास जाबानो नोंथांमोननि साख्रि स' बेनो जाबाय आसाम नोंथांमोना लाइभलिहुड मिसनाव अके एन्ड बेनिफ्राय जों थांसै नेक्स्टआव माबोरै एडमिट डाउनलड खालामो जास्ट बे अफिसियेल वेबसाइटखौ नोंथांमोना कपि खालामना ला एन्ड बेनिफ्राय डाइरेक्ट सार्च खालाम क्रमआव थांनानै अब्लानो एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हायो स' बेखायनो आं बेयाव कपि खालामबाय लिंकखौहाय डिसक्रिप्सनावबो मोनगोन नोंथांमोना एन्ड बेनिफ्राय ASRLM आव क्लिक खालामदो एन्ड दायो फैबाय नै स' बेयाव नोंथांमोननि ID नाम्बार बेनिफ्राय पासपर्टआ जि दंमोन बेखौ होदो बेयाव होनानै एन्टार खालामदो साबमिट होदो अब्लानो एडमिट कार्ड नोंथांमोना प्रफाइलाव थांनानै डाउनलड खालामनो हागोन राइट साइडआव थायो जुदि बावदोंब्ला रिसेट पासवर्डआव थुना हो अब्ला नोंनाव मेलावहाय मेसेज थांगोन आरो आइडिखौ मोननानै स' नोंथांमोनाहाय लगइन खालामनानै नायनो हागोन जास्ट रिसेट खालामना हो अब्लानो थांगोन एन्ड बेनिफ्राय दानिया एडमिटखौ जों डिटेल्सखौ नायनोसै अके स' दानिया बे जाबाय एडमिट देन बेयाव नोंथांमोननि एग्जामा जाबाय 7 मेआव दा फुङाव बेलासियाव एग्जाम जागोन दा फार्स्टनि एग्जामा BC जागोन माने ब्लक कर्डिनेटर एन्ड बेनिफ्राय सेकेन्डआ नोंथांमोननि डिस्ट्रिक्ट लेभेलाव स' बेयाव स' नोंथांमोननि एग्जाम सेन्टारा गुवाहाटीआवनो जाजोबगोन गासैबो जास्ट नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालाम एन्ड बेनिफ्राय एग्जामा अफलाइन जागोन आरो बेयाव नोंथांमोना जाहाथे थांनानै एग्जामखौ मोजां होयो एन्ड बेयाव स' नोंथांमोना जायखिजाया मोनसे ID प्रुफ लांफाबानो जाबाय स' नोंथांमोना अब्लानो एक्सेप्ट जागोन स' बेनोमोन एडमिट कार्ड डाउनलड खालामनाय प्रसेस आरो बिनि रिजाल्टआ थाबनो मोनगोन आरो नोंथांमोना साख्रि मावनो हागोन बेनो जाबाय गासैबो लानानै पस्टआ 400नि बारा दङमोन जेराव गोबां पस्टआ दङमोन स' बेनोमोन लोगोफोर दिनैनि बिग आपडेट